Okay, fine. Actually दिनैहाय फैनायनि रिजोना बेनो लाइभ फैनायनि रिजोना लाइक बिराद इसु दङ जोंनि youthनि गेजेराव okay there are many big issues that should be changed by the way but change जानो रोङा आरो जाखानाय नङा बायदि मोनो आरो आं हाजारखि ट्राइ खालाम I don't think there will be change जोंनि बर'नि youth दायो देरफुनायानो होन दायो देरबाय already like 18 to 25 all these things people okay 25 नि बाराबो जानो हागौ सोरबा सोरबा okay they never change दायो नाय भाइरेलनि खोथाखौनो बुंबाय एबा फेक निउसनि खोथाखौनो मेनसन खालामबावदो अके दायो माने मैयानि भिडिअ मोनसे होदोंमोन आं प्रपर बानायनो सम मोनासै आं जास्ट आंनि अपिनियन शेयार खालामबाय बेवहाय प्रपरलि माने जेनेबा विथ प्रुफजों फैयासै आङो बाट स्ट्राइक होदों बेफोरखौ आं दिन्थिनो हायो नांगौबा अके स' नाय इसुनि बागै एसे रायज्लायनो सानो अके जोंनि बर'नि youthनि इसुनि बागै फार्स्ट इशु इज लिटारेलि ससियेल मिडियाआव खालि नों मोजां होननाय बुस्थु बारा नुनाय खस्थ' बिराद खस्थ' बेफोरखौ मोजां बुस्थु नायनो बिराद खस्थ' आजिखालि अके लिटारेलि नोङो गाज्रिनि अनगा जेबो नुनाय नङा एबा टक्सिकनि अनगा जेबो नुनाय नङा फेसबुक होन इउटुब होन एनिथिं एल्स मानो होनबा जोंनि लाइक जोंनि बर'फ्रा दासिम माने इन्सटाग्रामाव फैहांदोंसो अके सनिया कुइननि बागै भिडिअ बानायनो सानगासिनोसो आं टटेल प्रपर मोनसे भिडिअ बानायनो सानगासिनो आं अके दायो माने सम मोनथ'वाखै आं दायो न'आव गैया न'आवसो माने सब इकुइपमेन्ट्सफ्रा दंजोबो स' बेनिखायनो माने आं भिडिअखौ बानायथ'वाखै अके बिनि बागै बाट आं बिनि बागै एसे रिसार्च खालामगासिनो दायो प्रपर रिसार्च खालामगासिनो बिनि मेन्टेलिटिया माबायदि बेनि साननाय हनाया माबायदि बेफोरखौ माने एसे डिक'ड खालामना नायदों आरो अके दायो बेवहाय मेनसन खालामथ'ला आं देर आर मेनि पइन्टस टु मेनसन बाट इसुखौ होननो थांसै अके दायो इसुनि खोथाखौ मेनसन खालामनो थांसै इसुआ बेनो लाइक फिसा मोनसे खोथा जा अके बे जोंनि पेरेन्टिंनि खोथा आं बेखौ गाज्रि होनाखै लाइक बिसोर गावबा गाव बिदि जादों नङा बे जोंनि पेरेन्टिंनि खोथा आरो बे जोंनि ससाइटिनि खोथासो बेखौ जों हाजारखि सेस्था खालामना दायो निउ जेनेरेसन्स जायहा फैगासिनो अके देरफुहांगासिनो एबा निउ जेनेरेसन्सनि सेंग्रा सिख्लाफ्रानो जा बिसोरनि मेन्टेलिटिया एसे बुजिनाय अके बिसोर बुजियो लाइक बेफोर जा सिम्पोल खोथा बेफोरखौ माने एफाग्राब जोंनि बर' सेन्टिमेन्टखौ सोफादेरनानै माने जों बेखौ दावराव खालामना लाब गैया होननानै बुजियो सोरबा सोरबा बाट मेक्सिमाम 90%नि जोंनि बर' youthफ्रा माने मा लाइक लिटारेलि देयर मेन्टेलिटि इज वाट कि सेन्टिमेन्ट्स होयो बर'नि सेन्टिमेन्ट बर' होननाय वर्डखौ माने एबा कालचारखौ लानानै एबा जोंनि ट्राइबेलनि मोनसे नामखौ मेनसनखौ माने सोदेरखायो ओमफ्राय इसु गिदिर बानायना होयो फिसा खोथाखौबो बिराद गिदिर इसु बानायना होयो सरि आं गोदगासिनो एसे दायो अके फर द्याट रिजन सरि फर द्याट बाट आं मानियो आरो बिराद मानसिफ्रा दायो माने ससियेल मिडियाआव फैदों होननानै एबा जि इउटुबाव दं बांसिन मेजरिटिया नायो कि नोंनि भिउसआ बेसेबां द्याट मिन्स इउ आर इडुकेटेड नोंनि भिउस बुरजा द्याट मिन्स इउ आर डुइं सामथिं गुड इफ देयर इज टक्सिक अल्सो देयर इज गुड बिसोर बेखौ नायो माने नोंना भिउस बुरजा साबसक्राइबार्स बुरजा द्याट मिन्स इउ आर भेरि भेरि गुड इन दिस प्लेटफर्म या नोङो बिराद मोजां मानसि होननानै मेनसन खालामो इफ योर भिउस इज कामिं डाउन द्याट मिन्स इउ आर नट गुड नोंनि कन्टेन्टआ ट्रेस जानो हागौ नोंनि कन्टेन्टआ माबा गेसाव जानो हागौ बिदि होनना सानना लायो अके बाय द वे बे मेन्टेलिटिखौ चेन्ज खालामनांगौ देर आर साम कन्टेन्ट्स विच आर रियर अके विच आर भेरि रियर वान अफ द इउटुबार्स देयर सासे बर' इउटुबार दंमोन जाय एसे ग्रामार फोरोङोमोन आं नुदोंमोन बिनि चेनेलखौ लास्ट इयार आइ थिंक लास्ट इयार आं बिनि चेनेलखौ नायदोंमोन नायबाय बे मानसिया एफा खस्थ' मावगासिनो जोंनि youthफोरनि थाखाय एबा ट्राइं हार्ड टु टिच दि पिपोल अके नट द एल्डार वान जाय मेचुर जाबाय बिसोरनि खोथा नङा जा क्लास 10 जा 8 जा 9 जा बिसोरनि थाखाय माने एसे फोरोंदोंमोन भिउस मोनदों मोनाखै बाट जोंनि मेन्टेलिटिया मा मिउजिक भिडिअस इज भेरि गुड सोरखौबा जों दोखो बखिनांगौ गाज्रि रावजों जों बखिनांगौ द्याट इज गुड बेखौसो माने एक्सेप्ट खालामो ना आइ एम नट एगेन्स्ट अफ एनि पार्टिकुलार इउटुबार्स राइट नाउ अके आं रावनिबो एगेन्स्ट थांनो गोसो गैया दायो आरो आं दायो माने दङ मेरला इउटुबार्स दङ जायखौ आं बुंनो हायो बाट बिसोरनि इग'स्टिकआ माने ना
सैमानि लानजाय मालाबो सिदा जानो रोङा बेबायदि माने एग्जाम्पलखौ लानोबा नों हाजारखि बुं कि लाइक ब्र दिस इज नट राइट बे इदि खालामनाङामोन प्लिज हायोबा नों बिदि खालाम प्रपार कन्टेन्ट बानाय खामानि गैया जेरैखि नाय आं लास्ट भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना एबाउट सामवन नट सामवन बाट जास्ट वान पार्टिकुलार पर्सन जायनि चेनेला उरिदोंमोन ना डोन्ट थिंक दिस इज रिप्लाइ भिडिअ ब्र अके बेखौ रिप्लाइ भिडिअ होनना सानना लानाङा बिदि आं रिप्लाइ होनो गोसोबो गैखाला आं आरो माने इदिखौ माने आंनि डिउटि मावनांगौ आं मावना होखाबायमोन अलरेडि प्रपार रिसार्चजों फैखानानै आंनि डिउटिखौ आं मावखाबाय दायो बिनि उनावहाय माने सानना नायखैला आरोबाव एगेन्स्ट आइ एम कामिं फर इउ टु डु लाइक पाब्लिसिटि स्टान्ट खालामनो फैदों इदि सानना ट्रुथखौ बुंदों अके साम पिपल दे नेभार ट्राइ टु एक्सेप्ट गावसोरनि गोरोन्थिखौ मालाबा एक्सेप्ट खालामनो गोसो जाया फाइन मोनसे आं होनि अके आंनि मोनसे बिराद गिदिर लुप हल दंमोन आंनि चेनेलाव अके पार्टिकुलार मोनसे रेप भिडिअनि रेप गर्ल बड' गर्ल रेप होनाय ना मोनसे पार्टिकुलार भिडिअ हगारदोंमोन अके इन द्याट पार्टिकुलार थिं बिराद मानसिफ्रा आंखौहाय पइन्ट आउट खालामनो हायोमोन जास्ट वान गाय पइन्ट आउट मी अके बे माबा मोनसे नामलै आं नामखौ बावबाय कमेन्ट दंमोन उनावहाय आं स्ट्रेटलि बुङो बे आंनि लुप हलमोन अके बिराद आं दोनखादोंमोन बे पार्टिकुलार लुप हलखौ आं बिराद मोजाङै दोनखादोंमोन कि लाइक आं ब्लारबो खालामदोंमोन फट' अके बाट लिटारलि द्याट गार्ल वाज नट बर' बाट आं इदि जास्ट नागिरदोंमोन अके बर' गर्ल रेप होननाय मोनसे नागिरदोंमोन दे गुगोलाव फट' फैदोंमोन बिनि फट' अके स' बे पार्टिकुलार फट'खौ आं पिकआप खालामनानै होबाय भिडिअ दायो गैला आं एक्सेप्ट खालामनानै लायो अके बेखौ पार्टिकुलार एक्सेप्ट खालामनानै लायो आं बिदि कवार्ड टाइपनि मानसि नङा जाय मानसिया माने जेनेबाहाय गोरोन्थिखौ मावनानै सिरि थाग्रा इदि नङा अके आइ एक्सेप्ट द्याट आइ वान्ट टु बि अनेस्ट उइथ माइ साबसक्राइबार्स आंनि साबसक्राइबार्सफोरजों आं अनेस्ट जानो गोसो बेल' नों काम टु दा पइन्ट अके जि फट' दंमोन हा फट'आव दंमोन कि लाइक आं होनदों अबाउट साम लास्ट इयार आइ थिंक लास्ट इयारनि नङा बेयो दिस लास्ट इयारनि खोथा बेफोरो अके लास्ट इयारनि खोथामोन जेराव फट'आव दंमोन एबा आं सासे बेनि रिलेटिभा खालामदोंमोन होननानै एबा मावदोंमोन होननानै खोनाबाय अके स' फर द्याट रिजन माने मा सानबाय फट'थ' आंनाव गैयामोन स' मा हायोलाय आंनि अपिनियन शेयार खालामनो थाखाय जास्ट पार्टिकुलार फट'खौ लानानै थाम्बनेलाव होदोंमोन आरो भिडिअफ्राव होदोंमोन अके बे भिडिअआ दायो गैखाला आरो जायहा आंखौ बे पार्टिकुलार खोथाखौ बियो बिराद आंनि लुप हलखौ हमदों बेखौ आं होनो लुबैयो थेंक इउ स' माच आंनि लुप हलखौ हमनायनि थाखाय मानो होनबा आं बेखौ क्लियारिफाइबो खालामखादोंमोन कमेन्टआव स्ट्रेटलि कमेन्ट रिप्लाइ खालामखादों आं होनदों कि लाइक चेक दा फट' फार्स्ट ब्लार दंमोन आंना बेखौ चेक आउट खालामगोर ओमफ्राय बिनि भिडिअखौ नायगोर बिनि उनाव भिडिअ बेफोरखौ मिन्थिगोन अके आं बेवहाय होनायखैलाय बेस्ट सिख्लायानोमोन होननानै अके जास्ट आइ गेभ ए ब्रिफ रेफारेन्स टु देट पार्टिकुलार पर्सन रेफारेन्स होदोंमोन बे फट'खौ लानानै स' बेल' अके एगेन काम साम इउटुबार्सखौ लानस्रानोसै अके नेम मेनसन खालामला देर आर मेनि फाकिं इउटुबार्स अके साम वर्ड्सखौ माने बिसोरो सानो लाइक मोनसे मा होनबावो लाइक just to explanations his expressions okay गावनि एक्सप्रेस खालामनो गोसो गावनि फिलिंसखौ okay so just now you use the word fucking okay so that means mentality is a grow up खालामनांगौ some people's okay and the fake society नि बे होन माया okay just फिसा मोसादोंसोमोन dance steps okay there are many mistakes जेब्ला सासे फैनानै इयाव जास्ट डेट खालामबाय बेखौनो नोंसोर बिराद अरनांबायना कालचार सेन्टिमेन्ट बर'नि सेन्टिमेन्ट सानफिनजागोन एबा नों हेट लाइक आइ डोन्ट केयार अबाउट आंना भिउस फैयो आइ डोन्ट केयार अबाउट द्याट मेन थिं इज वाट बेसेबां मानसिया नायदों बिसोर बुजिबानोथ' जाबाय आंनि थाखाय बेल' अके बेल' आंनि मेन थाखाय देन again there are some points to mention okay जि फेक भिडिअसनि खोथाखौ बुंदों बिराद मानसिफ्रा होनदों बिराद बेलेग मेनसन खालामदों गेले बर'फोरना इदि मेन्टेन होननानै लिटारेलि जोंखौ माने इदि सेस्था मिन्थिया बिसोरनि मेल खालामबाय थाखायो okay रावबो कमेन्ट खालामगैया फुंखा
promo be hello brother hello what's up रावबो कमेन्ट खालामना दायो माने लिटारेलि कमेन्ट खालामनो गोसो गैला खोमा सों कुइसन्सफोर दंबा सों जेबो आं रिप्लाय होगोन बारा गोबाव थाया मेन प्रब्लेमा जोंनि इउथआवनो दंलै एकदमबारे इन्ट्रेस्ट मायाव होयो होनबाथाय जि भाइरेल भिडिअस होन मा होन बिदियावसो बांसिन इन्ट्रेस्ट फरायनायाव इन्ट्रेस्ट गैया लिटारेलि फरायनाय जेबो इन्ट्रेस्ट गैया टक्सिक जानांगौ स्प्रेड खालामनांगौ फेक निउस स्प्रेड खालामनांगौ बेल'सै मा ओंख्रि जायामोन औ ओंख्रि आलु बाथोन ब्र आलु बाथोन जोंनि मेन इसुआ पेरेन्टिंबो इसु दं बिराद गिदिर इसु दं पेरेन्टिंआवबो पेरेन्टिं मानो होनबा जेनेबा नाय जोंखौ बिदिनो फोरोंबाय अके जोंखौ बिदिनो फोरोंबाय इदि गानबा जेनेबा मोनसे सिख्लाया दख'ना गानाबा लंपेन्ट गानोबा देट्स रं जों बेखौ गाज्रि नोजोरजों नायनो जाखायो अके आइ एम नट ब्लेमिं एनि वान्स पेरेन्टस अके आं रावनिबो पेरेन्टसखौ ब्लेम खालामाखै बाट आइ एम सेयिं एबाउट आवर ससाइटि पेरेन्टिं अके आं मा होनबावनो बेल'सै अके एन्ड वान थिं लिसन अके बेलासि समाव जि आं बुंदों अके बेखौ आं दोनगोन दायो बे लाइभ स्ट्रिमखौ दोनगोन आं एबारहाय अके देन भिडिअस फैनाया एसे लेट जागोन मानि आं एसे लेट खालामो आङो आरो आंनाव भिउस अल दिस थिंस बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै बाट आइ एक्सेप्ट देट 6K subscribers are all my friends all my family members बिदि सानना लायो अके नोंसोर सानना गैला आइ डोन्ट केयार होननाय लोगो लोगो माने नोंसोर सानना आं केयार खालामा नामा बिदि नङा आइ केयार फर एभ्रिवान अके वान थिं इज देट बिराद मानसिफ्रा होनो लाइक नोंना साबसक्राइबार्स गैया भिउस गैया बेखौसो आं केयार खालामा बेखौसो मेनसन खालामदों अके एन्ड बर' फर एग्जाम्पल बिग इउटुब जेब्ला नोङो जेनेबा सासे स्मल इउटुबारा एबा सासे फिसा इउटुबारा माबाखौ बुंबा ना एसे भिउस फैयो नेम टेग लगायबा बा टेगफोर लगायबा भिउस फैयो स' ना बेखौ लानो हाखाया आरो बेखौ नोंखागौखा स' बेसिम बुस्थुआ अके आरो फेक निउस खालामथ्राना